सिखावबो खावग्रा जाबायमोन आंनि फिसाया। दा इसोरनि अननायजों जे मुलि बाहायनायजों दा आंनि फिसाया बेफोरबायदिनिफ्राय दा गोजानाव दङ आरो बेनो। खुलुमबाय रायजोफोर, दायो आङो दंफैयो जाहैबाय आइ फवालि पिकनिक स्पट। बियो चिरां जिल्लानि सिङाव दै। आरो बेजों लोगोसे मैयाहाय आङो मोनसे रेगुलार ड्राग्स जाग्रा, बिजि लाग्रा, नैबेखौहाय जोङो भिडिअ खेबहैनाय जादोंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रायमनानि एकदमबारि सानजाना सोनाब जायो, माने लाफा दन्दर ना बोरैबा होनना बुंदों गामिखौ, आं मिथिजोबला। दा बिमाया ओरैबायदि दुखु फोरमायदों, फिसाया ड्राग्स जाग्रा जानानै, नैबेखौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन। आरो बे इसिबां ड्राग्स जाग्राया बबे मुलिजों हामखो, थाल्ला गारखो, नैबेखौहाय बिमाया आराम फोरमायजोबदों आरो बेखौ नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। क्लास 10 फरायनायावहाय बियो ओरैबायदि अबस्था जाबायमोन, बियो लोगोफोरजों थांफानानैहाय बियो गाज्रि बे बिजाथ' जे बिजिफोरखौ बियो लायोमोन, लानानै बियो अबस्था गैयै जाबायमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो जे सेरफांगारियावहाय जे मुलि होग्रा होननाय आं खोनादों, जाय बिथाङा आंजों जगाजग लानानै जे मुलिफोरखौ आङो इउस खालामदों, दा बिनिफ्राय दा आंनि बे फिसाज्लाया मोजाङाव फैबाय आरो मोजांबो जाबोगासिनो दङ। बे फिसाज्लानि गासै परिबेसा उनाव सिगाङावहाय जेरै दंमोन, दा आंनि फिसाया बेबायदि गैला। दा आं मोजाङाव सोलिनाय नुगासिनो। जायखौ जोङो खोनानो मोनो जे जाय सिस्टार सम्फा, बिनिफ्राय जोङो लाबोदों। दा जोङो बिनिफ्राय होनायखौहाय जोङो आन्दाज मोनबाय, दा बिनि मुलिया बिराद मोजां, जे निसाफोरखौ बाहायो बे निसाफोरखौ गारलाङो। बिनिखायनो जायफ्रा गथ' गथायफ्रा बेफोरबायदि अबस्थायाव थायो, बेफोरबायदि मुलिखौ बाहायनायानो मोजां जागोन आरो माने गाव गावनि फिसाखौ जेन' आद्रि खालामालासिनो बे गथ'फोरखौ बिदि बाहायनाया मोजां। मानोना आंनि फिसाया आगोलाव माबायदि अबस्थायाव दंमोन, बे बिमाजोंबो रायलायामोन, बिफाजोंबो रायलायामोन, ओरैबायदि आरो गाज्रि खामानि मावग्राबो जाबायमोन। माब्लाबा समाव आं थगाया, सिखावबो खावग्रा जाबायमोन आंनि फिसाया। दा इसोरनि अननायजों जे मुलि बाहायनायजों दा आंनि फिसाया बेफोरबायदिनिफ्राय दा गोजानाव दङ आरो बेनो आंनि बुंनाया। मुलिखौ दा गंब्रै बाहायबाय आरो। सिगांथ' आंनावहायथ' खनसेबो थांनाय जायाखैमोन, माने आंनि ब्रान्सनिफ्राय लानाय जादों। बे निसानि मुलिखौ दिनै गोबांथार बेबायदिनो रिजाल्ट दङ। माने सोरबा सोरबा गियो, ब्रेन क्रेक जायोनो मायोनो, नाथाय गावनि फिसाया दे माबे जायगायाव थांखो बेखौ हमदांनो हाया आरो माने क्रेक जानायखौसो गियो। बे निसाया दे क्रेक जाहैयो, खर'खौ मेन्टेलिटिखौ जाजोबो, थाखा फैसा नस्थ' खालामो, न'नि मोनसेबो बुस्थु थायि खालामो। बेखौ पेरेन्टसफ्रा सोरबा सोरबाया साना, माने गावबो होआ होआ, मालायखौबो माने निसा नागारनायनि मुलिखौ होहोआ, माने खर' गाज्रिसो जायो सानो, नाथाय बिदि नङा। दा नोंसोरो खोनाखाबाय नै, दा गथ'आ लेखाखौ कन्टिनिउ फरायखादोंमोन नामा सिगां बे निसा लानाय समाव? निसा लानाय समावथ' ओरैबायदि खस्थ'जों लेखा फरायदों बियो। माने फरिखा टाइमावबो फरिखा होनो थांबाय, ओरै एकदम लोगोफोरजों थांबाय, माहाय थालांगोन, माहाय मागोन, माहाय हर थाहैगोन, माहाय मागोन, ओरैबायदि न'आवनो थानो सुबियामोन आरो न'आव थायामोन। होमब्ला साननानै नायदो। बिदिनो हर थौनानै फैगोन, माब्लाबा माब्लाबा अखानाय, माब्लाबा साननैजों सानथामजों फैगोन। फन हरबाबो फनखौ थिखांनाय नङा। बिमा बिफाया एसे एनै रायबाबो बेखौ थिखोना रायदों होनो, अना माया होनो, बेबायदिमोन आरो। ओमफ्राय बिदा सासे दंमोन नालाय, दा बिदायाथ' थैनानै थांबाय, बे गुवाहाटियाव थैनाया। दा बे बिदा सासेखौ बांसिन अनसिनो होनो, गावखौ अना होनो। माने बेफोरबायदि निसा लायोबा बिमा बिफाखौ अननायखौनो नुवाखाया आरो अननाय नुवा, हाजार नोङो अननाय देखायदोंबाबो अननाय नुवा, बेबायदि आरोना। ओमफ्राय दा आमा बाबा सोमोन्दो लानानै गाबज्रिनाय नङा। नोङो जेब्ला गाबज्रिगोन होनबा 100 बार 10 बार गाबज्रिबाबो सेंनाय नङा। बेबायदि गाबज्रिनायावनो सेङैयाव बिफाजों दर खाथेनानैबो ओरैबायदि बुजादों आंनि फिसाया, ओरैबायदि खालामजादों, बेबायदि आरोना। ओमफ्राय दा बेफोरबायदिखौ नागारनानैहाय दा बिमा बिफाजोंबो मोजां रायलायो आरो माब्लाबा समाव आं दखाननिफ्राय मोनानानै थांबा ओंखाम संनानै दोनो, ओमफ्राय बिदिनो न' बांखौ सुस्रांनानै लायो मालाबा, बेबायदि आरो। आगोलावथ' न'आव थानांगौ ना मानांगौ बेबायदि जेबो फुट गैयामोन आरो मानसिखौनो न'आव ओरैबायदि दुखु मोनोमोन आङो, माब्ला सफैगोन, माब्ला मागोन, एखमबा अखा थंब्लेट उन्दुनाय गैया बि फिसानि जुनै। जेब्लानाखि फैबाय होमबा एसे गोसोखौ मोजां मोनबाय। जेब्लानाखि गैया, हाजार मानसिफोरजों मिनिलायबाबो जंखायलायबाबो गोसोआव एकदम बोरला थिर गावनाय बायदि बेबायदि साननानै लायोमोन आरो आं। दा ओमफ्राय दा एसे फ्रियावहाय थाबाय आरो आङो दा। मादैनिथ' फिसालाखौ नोंथाङा खुनुरुखुम बासायनो हाबाय, निसानिफ्राय रैखा खालामनो हाबाय। जेनाखि बे ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मेसेज हरनो सानदों, जायनाखि। दायो निसायाव गोदोना दङ, बिदिनो ड्राग्स लाग्रा बायदि बायदि गान्जा बायदि देनद्रेदनो मानो सोबग्रा, बैसिनिसिम मादैया मा फोरमायहरनो सानो? बिसिनिसिमथ' आं फोरमायहरनो सानो बेनो, माने मोजां जानांगौ आरो बेफोरबायदि निसा बुस्थुनिफ्राय गोजान जानो थाखाय बेफोरबायदि मुलिखौ बाहायनांगौ, जेन' थैनायनिफ्राय बारग'नाय राहाखौ मोननो हायो। जेन' बेफोरबायदिनो गासैबो आंनि फिसाल' नङा, गोबां बिमाफोरनि फिसाफ्राबो जेन' बेफोरबायदि मुलिफोरखौ बाहायोबा मोजां जागोन। आङो मानसिफोरखौबो बुङो, नै आं बयनोबो खिन्थायो, आङो बेबायदि ससियेल मिडिया बायदि आं खिन्थाखायो। दखानाव आं दखान दं नालाय, आङो खिन्थायो, नै आंनि फिसाखौ बिदि बाहायदों, बिदि बाहायदों। आं मालाबाबो होखोमाया आरो सोरनिबा फिसाफ्रा बिमाफ्रा फैनानै आंनि दखानाव साहा लोंफैबा आङो बेखौ खिन्थायो, नै आंनि बिदि बिदि लायदों, बिदि बिदि बिदिजोंनो गोबां मानसिफ्रा लायदों आरो ओमफ्राय लायनानैबो आन्दाज मोनफैखादों। ओमफ्राय जायफ्रा बाहायनायावहाय थिग गैया, सोरबाया गियो, बिदिनो माबा खर'फ्रा गाज्रि जागोन मागोन, बांद्राय जाहोबा माहोबा बेबायदि होनो, ओमफ्राय लायथाया आरो बाहायथाया, ससेल' बाहायनानै थायो, ओमफ्राय बेखौनो बाहायफिनो आरो। ओमफ्राय आंथ' जिखुनु जाबाबो आङो ओरैबायदि सानदों, बेथ' निसाखौ दबथायनायनिसो बे जिनिसा मुलिया, होमबा बेखौ बोरै बिनि खर'खौ बोरै गाज्रि खालामनांगौ, ब्रेनखौ गाज्रि खालामनांगौ, बे ब्रेन मोजांनि थाखायसो बियो होननानै आङो रावनिबो खोथाखौ खोनासङाखै। आं गोसोबायदि आङो लायना होफैदों। बेनिखायनो आं गोबां बिमा बिफाखौ आङो लुबैयो बेबायदि मुलिफोरखौ बाहायजानो, जेन' जों फिसाफोरखौ रायनानै हाया, बुनानैबो हाया, जेबोखौनो मिथिखाया बेफोरबायदि बाहायबा। ओंखायनो आङो फिसाफोरखौ मोजां जाजानो लुबैला बिमा बिफाखौ। मादैमोना बिमा बिफा जानानैहाय गाव गावनि फिसाया गाज्रि लामाजों आगान सुरोब्ला गोसोआव माबायदि फिलिं फैयो बिमा बिफा जानानै? हाब, बुंनो थाङोब्ला गोसोफ्रानो ओरैबायदि गावग्लिजोबो, ओरैबायदि माबा बबावबा थांनानै थैनायफोरबायदि, जिबनखौनो थावरिनो हायि बायदि मोनखायो, गेब्लेजोबो। नोङो जेखिनि मावा दाङा मानो बे फिसानिथिङै मा जाबावगोन, बबे समाव सोलायगोन, मा राहाजों सोलायहोनो हाबावगोन, ओरैबायदि हरफ्रावबो उन्दुनो ओंखारनाय नङा आरो बे गथ'नि जुनै ओरैबायदि साननाय फैयो। बिमा बिफानावनो जोबथा साननाया दुखुआनो जोबनो थांखाया आरो बेबायदि। अब्लाबो बिमाफोरनि अननायखौ, बिफाफोरनि अननायखौ फिसाफ्रा सिनाया ने? सिनाया, मोनसेबो सिनाया।